खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बयखौबो आं नबजितनि बिमा जानानै दिनै आं माने आं मा होनगोन बुंनोनो राव गैया बायदि जादों। माने जिबायदि जोंनि आसामाव दैबानाजों थाब्लाबो जोंनि बर' हारि जाथों अयन' हारि जाथों आंनि फिसाला नबजितखौ DID लिटिल मास्टारनिफ्राय गावनि गोसोनि मबाइलनि नाम्बारजों थुसननानैबाबो दिनै नबजितखौ आशीर्बाद होनानै भट होनानै आसामनि बा बर'नि बा मालाय जिखुनु माबानि बाबो बेखौ जिखायनानै जोंनि आसामनि मुंदांखा खालामना लाबोबाय। बेनि थाखायनो आं दिनै माने बुंनो गोनां भाषा जेबो गैया जाबाय आरो ओंखायनो बहुद मोजां मोनो। आं बेखौनो बुंनो सानो फैगौ दिनफोराव बिदिनो हेफाजाब होबा आंनि फिसाला नबजितखौ आरो जोंनि हारिफोरा जाहाथे आरो गथ'खौ दावगालांनो थाखाय मोनसे आयदा होनाय बा मोनसे रावजों आवगायलांनो थाखाय बयबो जाहाथे आशीर्बाद होबा आरो दावगालांनो हागोन आंनि फिसाला नबजितआ। बर्थमान बिनि गोसोआ बहुद आरो दा करिय'ग्राफ जानो गोसो आरो गुबुन गुबुन हारिनि आरो गिदिर गिदिर माने चेनेलाव थांनो थाखाय गोसोआ माने गावनि गोसोजों गाव माने बुंगासिनो दं आं गिदिर गिदिर माबा चेनेलाव थांलायसिगोन आरो बयनिबो जुदि सापर्ट मोनोबा फिसाला नबजितआ आंनि होमबा आं आरो जोबोद मोजां मोनगोन रायजो राजा बिथांमोननि सेराव आं बेखौनो आरज गाबनानै आं दा बुंनोनो भाषा जेबो गैया आं जोबोद मोजां मोनदों बयबो जोंनि हारिफोरा आं नबजितखौ गोसो गोरबोनो आग बारायनानै लादों ओंखायनो आं बुंनोनो माने भाषायानो गैया जाबाय दिनै।